ขวาเลยไหนเยอะมาจ้าจุกคือหนึ่งหน้าผูกกระชิงเนี่ยตาเชื่อรู้จุนน้ำไปดึงไซส์खालामनानै दानदों बालादारखौ सायावसो गानदों बिथाङा मागो दमासिनि गासैखौबो अननाय आरो खुलुमनाय गोजोननाय गासैनोबो जासिहरग्रोनाय थाबाय आं दायो सुंद' माने भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ आदबोचे मासलांखार हेन्ड पिकनिक जानो थाखाय माने नेगासिनो दङ नायलाय नै बिथांमोना थांगासिनो दङ आङो नै वाव बिसोर साब्रैल' बेदरालाय मा बेदर आयो जेबो होआखै मादों जागोन बेखौलाय मादों जागोन हालदै होबाय नै पिकनिक जाग्राफ्रा गथ' गथाय लानानै गाबख्राव होजोबदों बानलुखौ थबसिनै होगोनहाय वा बानलुखौ थबसिनै हो आरो दंबावो बेल' नङा माइकआ नै बिथिं गंथाम आलायनाय दोङो आरो बिथिंथ' रायजोआनो होनबाबो जेबो लस गैया थांगासिनो आं नै नायनो आबौआ बबे ग्रुपआव दोङो आं गैया नायग्राल' माने अमाया बेसेबां जाखो बेखौ नायनानै फैदों आरो औ बरिया मागो दमासिनि आबौनो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय जासिनाय थाबाय नंगौना नङा थेंक इउ आबौ सासे लोगो हमगासिनो दोङो आङो नै डेन्जार हिर' एक्टर आबौ नै बर' गोदो गोजोननाय जादों गोदो बर' फिल्मनि एक्टर नंगौना नङा रिटायार जाबाय दायो रिटायार जाबाय गोदो एक्टरमोन औ दायो बोरायनायखाय जिरायथ'बाय ओमफ्राय दायो मा होनो मागो दमासिनि माबाफोर सोलिदों नामा दायो मागो दमासिनि थाखायथ' जोङो 30,000नि अमा मानै गोदागासिनो दङ वाव दा दिनै मोनानिफ्राय जागायसिगोन आरोखि मोनानि थाखाय ना मोनानि थाखायनो जे मागो दमासिनि थाखायनो जों अमा मानै माने पिकनिक जानाय पिकनिक माने जोङो न' राननानै सेरनै जों न' हरनानै बाद बाखि जों एवजोबगोन आरो आग्लायनायखौ राननानै बेसेबां आग्लायो बेखौ मा होनो पुरा पार्टि जागोन पिकनिक जागोन दुब्लियावनो जागोन बिथांमोना मिथिबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि जादोंबा अननानै जोंबो जादों होननानै कमेन्टआव हर नंगौना नङा दाबो गोदागासिनो अमा गोदाखाङाखै बैलाय पुरा रायजोआनो आरो ना थांगासिनो आं नायनो थेंक इउ आबौ पिकनिकआ बोरै थिगानो सोलिगासिनो जों नायग्रा जादों गोदाग्राफोर दङ ओमफ्राय थिगानो सोलिदों थिगानो माला मोनलांगोन नेबाय थादों मासलांखार हेन जानो ख्लाब जादों आरो मासलांखार हेन नेगासिनो दङ थाव सुगुर बायदि नेबाय थादों आङो लागा जोंहा नै मस्ट डाङरिया गेदेर नै जोंहा मागो दमासिनि बेदर गोदानाया जागासिनो नुदों नुनायालाय दा बयबो रायजो राजाफोरा गासिबो मोखां नायलायलाय अनलायनानै बोसोराव खेबसे खोननै खोनथामथ' फैया खनसेल'सो फैयो नालाय दा बेयावनो इन्जय खालामदों नंगौना नङा दा अमाखौ खैथा गोदानाय जादों अमाखौ मानै गोदानाय जाबाय मानै कुइन्टेल बारगोन मानैजों नायनो होमबा बिदिबा दे नै मा एवना बायदोंलै अमा बिथै वा नै नंमारगौसो बानलुफोरखौ ओरैबादि बरिया हानानै स्टाइलनि हानानै लाबाय दुंखावजोब्बाय खिन्थु अरजोंबा दाय गैया दै नै बेबायदि सावख'माना जानायबो दोङोलै बेफोरबायदि बोथोराव मिथिबायना नै सावख'माना जाग्रा वाव दांबाय खावनायासो मा गावबाथाय गोरान लोंग्रा नुखायो आदैखौ नायलाय साफाबावसो औ गोरान लोंग्राया जेब्लायबो साफा जाखायो मिथिबाय गिसि लोंग्रायासो बुजिदां औ गिसि लोंग्राया बुजियो
नै एवदों गोरान लोंग्राथ' एसे गोथाव संनो हागौ बियो बरिया साफाखा ना बिहामजो साफाबाव मा मबेनि हा मबेनि बारा गोजान नङा खाथिनियानो नामखौथ' बुंनो हाला नोङो दांबाय मा बुस्थु सावजादों मिथिया डेन्जार बुस्थु बियो सावखमाना जानायाव बिराद एक्सपार्ट बियो नंगौना नङा नंगौ मा देदों नोंलाय सामब्राम नङा बेयो रसुनसो जोंना फरेस्ट आदाया मा खालामदों दुन्दिया बासिदों वा दुन्दियाखौ बासिदों माने मानो बासिदों दुन्दियाखौ नै अमा गोदा खावगासिनो दोङो वाव मानै अमा गोदादों बिथांमोना नै खर'खौ नांलानो ओरैबायदि लेथ्रा खालामना दोनबाय बिथांमोना नांला जाला बिसोर अमा मोदोमानो माबा बुस्थुआनो जि बुरजाखा नालाय खर'आ लेथ्राबाबो जेबो नंला आरो 4 कुंटल আছে ইয়াত हा 4 कुंटल 4 कुंटल লাগি হবা পাৰে 2 ডাবল আছে না 2 ডাবল আছে আর মাংসটো ওজন আছে না এটো ওজন আছে নাকি বহুত ওজন আছে এই কত বড় আনছে ইমান ওজন থাকা বস্তু হা এটো আউট অফ আসাম আউট অফ আসাম আউট অফ বা ডাবল হয় না ডাবল হয় এইটো কাৰণে ওজন হবা পাৰে আৰু এইটো চাব পাৰে বাপ ডেঞ্জাৰ গাহৰি কাটাটো চাওকচোন ডেঞ্জাৰ কিন্তু মস দাগিল wow नै साइज खालामनानै दानदों बालादारखौ सायावसो गानदों बिथाङा औ आरो मोजांबो नुदों बालादारखौ सायाव गाननायखाय औ नै मिथुन चक्रबर्ती आइथें गोदादों जों गामियाव बेल'सै रावबो गैला हिनजाव लाजोब्बाय पस्ट खालि दोङोबा फैनो हागोन जायो मेगनल' नुनायबाबो हिनजाव जाबानो जाबाय होननानै फोरमायदों बियो आंनो ओइ दिलु गामसाया फिसा जाबायलै नोंनिया गामसाया एसे फिसा जाबाय बिथाङा बेनोथ' आंनियाव दै फोरमायदों सावाखै न'आव पार्सनेल दंना गैया नोंहा हा सासेबोलाबो जेनला सानै गाहाम दोङो हा गथ'आलाय लायो मा जाजोबखो नोंना खुगा सिंनिया दासो रज'नो नामायदों रजनसो नामायदों औ बैसो जाबाङाखैना बैसो जाथ'वाखै नालाय औ बिराद मोजां मोजां सेंग्राफोर दोङो नै मा बिलाय बिराद एक्टर सिंगेल जीवन मागो दमासिनि गोजोननाय जासिदों नोंथाङा पार्सनेलि पार्टि माबाफोर दा मोनाव दं नामा ओरैनोथ' पार्टि हिसाबै बोसोरे जोंनाथ' थाखायो नालाय थाखायो मागो हिसाबै औ दिनै मागो दमासि मुङै जाहाथे
बयनिसिमबो मागो दमासि फोरबोनि गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों बरिया गोजोननाय जासिदों बेनिफ्राय दिनै जों बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जोंनि फाख्रिबारि बाथौ समाजा बेबायदि फ्रि मागो दमासि फालियो बे फालिनाय हिसाबै जों बोसोरफ्रोमबो बिदिनो रायजोहैनो अमा मासे मानै बेबायदि बुथारनानै जालायो आरो राननानै जालायो आरो ना मागो दमासिखौ फालिनाय मुं हिसाबै जों बेखौ उत्सबखौ खालामो आरो बरिया रायजो राजा गथ' गथाय जा दरसे मोनजायो बेबायदि खालामनाय जादों आरो बेबायदियैनो देग्लाय बोसोरावबो जोङो अमा बायबाय गोदाबाय बिदिनो दाहाय जागोन आरो दा बे अमाया खै केजिसो जागोन अमायाथ' ओरैनो जों माथाम माथाम ओमफ्राय नोंसिनि समाजाव मा होनो खैथा न'खर दङ न'खर हिसाबैथ' दा 50 दङ 50 ओमफ्राय दा अमाया खै केजि गोलैनो हागौ जेनेबा न'खरसेयाव ओरैनो 3.5-4 केजि गोलैनो हागौ बेसेबांसो गोलैगोन आरो ना बेसेबांसो गोलैगोन अब्ला जेरै रानखांनानैबो जों जागोन आरो रायजोहैनो माने रानजोबा राननाया रानगोन राननानै आग्लायनायखौ आरो दे गोजोननाय जासिदों नै दांगासिनो बिथाङा दांसिगोन खर'खौ बाबुआ मिस्टार बाबुआ सावख'माना जासिगोन बियो ओइ दांगुराया मा सावख'माना जादों नोंलाय नै दांगुराया नोगोद सावख'माना जानो नागिरदों दां मोनथिया खारबाय बाबु लागायसिगोन नै दै गलानिया नै खर'खौ सावख'माना जाना बायदि बियो मा नाम बाबु हिनजाव नामा गोसोआव फैलायलांलाय माथो खना नों जारौ रजे बिराद मोजां बैसो बोराय पेन्सन जाबासो लानोसैनो माने पेन्सनजों लोगोसे मावनो हायाबा 250-250 खरस जानाय गोरोंसो बाबु नंमारगौ ना हसायनो सैथो ना बाथ्राया हसायनो सैथो ना लानो गोसो गैयिखौलाय मानो इदि नोंलाय बाबु मानाय लोंनायावलाय मा खालामो बेलाय ककटेलसो बाथ्राफोराबो ककटेलसो बाहायगोन बेथ' होनबाथ' मानसिखौ नायबानो उफुद्र नुखायो सावलन बावलननो बिथांखौ लोंनानै जानानै माबा लामा सामा उन्दुग्रा नुखायो नायलाय नुवाना दांगरिया नुयो नुबाय मा बुस्थुखौ लायो बियो न'हक बुस्थुखौ लाखायो बिथाङा गोरान लोङो बिथाङा ओंखायनो रांख्रेबलांजोब्बाय बाहेरनि बुस्थु इउज खालामा बिथाङा ब्लेक कब्रा बे जायाखै नोंनिया बुंलाय बिथै बियो बिथैखौ नैबे अमाजों संफानो नामायदों बेजोंनो पार्टि खालामसिगोन बिथांमोना भिडिअ'आ खालामबाबो जोबनानै थाङा लोगोफोर मागो दमासिनि आं गासैनोबो गोजोननाय जासिहरबाय भिडिअ खालामबाबो जोबनोनो थाङा नालाय कमेडियाबो जोबनोबो थाङा बेनिखायनो आं भिडिअखौ एसेनो दोनथ'बाय मागो दमासिनि नायदो सावनायनो बबेबा गोसोम जाबाला बेखौ जाग्रोगोन बियो साखिग्रोगोन नंगौना नङा साखिग्रोगोन बियो बै अर बिलाइयाव सावखादों सावनायाबो डेन्जार गोसोम जाबानो जायो बियो Oh,
लोगोआनो गैया हारसिं संखावगासिनो हारसिंसो जागोन ना मागोन मिथिला हारसिंसो जागोन ना मागोन मिथिया आरो